जोंनि फंबाय नों फैनायसिम रोजा रोजा गिबियावनो साबायखर बावहरग्रोबाय। जोङो गेजेर जनाय दख'रानि सिङाव थानाय 1 नं 2 नं 3 नं जामुगुरि गामि, दा बेवहाय जोंनि जेसेबांफोर जोंनि रुंसारि फुवाराम गयारि आरो लाहि गयारि बिथांमोननि सोरजिनानै गालांनाय जा फिसा फिसौफोर दङ, दा बिसोरनि फुवाराम गयारि आरो लाहि गयारिनि बिथांमोननि सोरजिजानाय गथ'फोरनि जा बिजामादैफोर दं, दा बिजामादैफोरखौ लाना जोंनि गयारि परियालनि जाथि बंस'नि जोङो गासैखौबो खाथियाव मोनिख्लाय सोरबा दरंआव दं, सोरबा अदालगुरियाव दं, सोरबा क'क्राझाराव दं। बे हिसाबै जोङो जोंनि गोरोबथायखौ खौसेथिखौ लाबोनो थाखाय जोङो देग्लाय 2025 मायथाइनि मागो दाननि 5 अक्ट'आव जोंनि बयबो जाथि खुरमा बाय बाहागि बिजामादैफोरजों गोरोबलायना जों सावरायबाय जे जोङो देग्लाय बोसोराव सेथि खुंगा 3 बोसोरारि बाय बाहागि आरो बेजों लोगोसे बिजामादैफोरनि सिनायथि आरो गोरोबलायनाय बे जथुमाखौ जों लादों। बेजों आं बेखौसो फोरमायनो सानदों जे जोंनि बिजामादैफ्रा गोबां गोबां आथिखालाव जोंनि बाय बाहागिफ्रा गोबां दाब दाब जायगायाव थायो। जोङो सिनायलाया नुलाया, बहाबा जोङो गोजानाव लोगो मोनलायबाबो अभार टेलिफन रायलायबाबो लोगो मोनलाया सिनायलाया। दा बेनिखायनो जोङो बे जथुमाखौ लानाय गुबै थांखिया बेनो। आरो बिजामादैफ्राबो सोरबा अदालगुरिनि, सोरबा क'क्राझारनि, सोरबा दरंनि बिदि जालायो, लोगो मोनलाया। दा बेनिखायनो जों बिजामादैफ्राबो टटेलि बिसालथिफ्रा लोगो मोनलायथों सिनायलायथों, दा बेनि थाखायनो जोङो दिनै नैबे गेजेर जनाय दख'रानि सिङाव थानाय 2 नं जामुगुरि गामिनि रुंसारि अंग गयारिनि नैथि फिसाज्ला सेथि फिसाज्ला जयन्त गयारिनि न'खराव जोङो सेथि 3 बोसोरारि बाय बाहागि गोरोबथा आरो बिजामादैफोरनि सिनायथि गोरोबथा बे जथुम्माखौ खुंनाय जादों। दिनैनि बे सिनायथि हाबाफारियाव मा मा आयदाखौ लानानै सिनाखि हाबाफारिखौ खालामदोंमोन? बेवहायथ' जोङो दिनैनि हाबाफारि बायदि जोङो गिबियावनो जायगा फोसाबनाय, लोगोसे जों बिजामादैफ्रा जोंखौ नैबे हाबाफारियाव गोबां हेफाजाब होदों। दा बेनि थाखाय जोंनि बिजामादै आरो जोङो फिसा हिन्जाव फिसौ फिथाइनि थाखाय जोङो आफा बोराइ बाथौनाव बिथांमोननि न'खरनि आलो गोजोन इयुन जोलैनि थाखाय आफा बोराइ बाथौनाव आलारि बाथि धुप धुना सावनानै बिथांमोननि थाखाय बोर बानसा लादों। आरो बिनि उनाव हाबाफारिया जाहैदों जोङो जोंनि बिहाव बिखुनजोखौ मान होनाय, जोंनि बिदा फंबाया बिदाखौ मान होनाय, फिसाज्लाया बिफाखौ मान होनाय, बिजामादैफ्रा बिहाव बिखुनजोखौ मान होनाय बे हाबाफारि। बेजों लोगोसे जोङो बोसोन खान्थि लाबाय, लोगोसे जोङो जोंनि गेजेराव जोङो बेखौ लाबावदों, जोंनि गेजेराव जोङो एसे मोनथिसार होनो थाखाय जे जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलनि बर' माहारिनि हारिनि थाखाय खामानि मावग्रा हारिमायारि आफादनि दैदेनगिरि बिथांफोरखौबो जों खावलायहरनाय जादों।